थाइजौ नै अमा गोरानजों फान्थावजों जागोन नै लोगोफोर अमा गोराना आंना अमा गोरान फान्थाव खाहैनोसै फान्थावखौ खानानै लानोसै लोगोफोर आंहा दायो नै जोंना फान्थावा बे फिसा सायावनो जा थायो आरोना फिसा फिसासो नैबेलाय बेबायदि माथो बेखौ खानोनो हाया जारला आयौ दा खस्थ' फान्थाव खानो नै फान्थावा रायजाबायसो आं सिखालायना मोननोनो नागिरा जाय थाइनै मोनबाय नो बेसेबां मोनबाय नै मैगंखौ ओमफ्राय बेवहाय आङो माने आलु होला खालि माबा फान्थाव गोजाजोंनो संसै आरोना एकदम अमा गोरान फुलाजों सिथाब्रुं फान्थाव गोथावनो संनोसै लोगोफोर आङो संनायनि भिडिअखौ होलामोन ओमफ्राय माखासे आगैमोना संनायनि भिडिअखौबो होआबो होनना बुंनायखाय नै बिदि दिनै माने खानायनिफ्राय लानानै संनायफोरखौ होनो नागिरबाय आरोना दसेनो मोनगोन बे फान्थावानो नै एसेल' आरो गोरलैना फान्थावा ओंखायनो हानानै लानोसै फान्थाव बिफांखौ बिमाया गिदिर गिदिर जाद होननानैसो बायनानै लाबोदोंमोन ओमफ्राय नै फान्थावानो माबासो फिसा फिसा गोलाव गोलावसो बे थुमफ्रुआ बेखौ साननानै बायदोंमोननो गाव दानो मोनगोन बे गुदुं जानोसै जा बुरजा ओंखारबावबायसो बुरजा ओंखारबावबायसो नै सामब्राम होबाय हालदै बानलुजों सामब्राम गुफुरजों देनाय होबाय जिरा देनायबो होखाबाय आङो बाहायनो माने बानलुजोंनो जिराबो देफाखादोंमोन बानलु सामब्राम गुफुरजों जा मोजां रबबाय मेजेमा गजोबबाय जा गोसा आखाया थिफुलायबाय आंना नैबे थाइजौखौ अरखानानै जानोसै थाइसेयैनो ओंख्रि संनायाव ओरैबायदि गुदुं साराय गुदुङानो नांनानै आखायानो जा गोलाव माबा जाबाय आंना सिन जाबाय लोगोफोर ओंखायनो आङो लास्टनि भिडिअखौ होनो हायासै ओमफ्राय नै थाइजौखौ आं हानानै लाखांबाय दे थाइजौ थाइसे नालाय आखाया जा गोजा जाफबजोब्बायमोन ओमफ्राय एसे खारबाय ओमफ्राय माबा थिफुदोंबो दैबो गखांबाय जानो मारैबा मोनलाजोबखादों आं आयौ सानायानो जा आलौदों माने दागानो जोबनो रोङा आंना दामानि नै बेहाय दिनै साराय गुदुङानो बेसेबांबा गोसा नांलायबाय आरो नै बेबो दाख्लै बेसेबांबा गोसोम गुवारथारमोन बेबो नै दासो खारहांदों सैमा गिनानै खारनानै जादों बेहा जा गियो आं सैमाखौ होमबा लोगोफोर आंना फान्थावजों अमा गोरानजोंआ बेनोमोन ओंख्रिया ओमफ्राय भिडिअखौ होजोबनोसो हानाय जायासै माने लास्टनिखौ आरोना संनायखौथ' होखादोंआनो ओमफ्राय आं जा जानो लुबैबाय थाइजौ अरखानानै दायो लोगोफोर जानोसै भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदो ओमफ्राय बयबो लाइक खालामनानै होनो दाबावथारदो लोगोफोर दे नै थाइजौआ जा गोथाव मोदोमदों माने मोनसे मोदोमनाय थायोना बेबायदि मोदोमनाय दं थाइजौआव लुगैनाय जानो लुगैनाय दायो आं बानलुखौ सिफ्लेनानै लानोसै नै दा बानलुखौ सिफ्लेनानै आरामनो सामब्राम गुफुर जोब्बाय बाजाराव लायनांसिगौ आङो बाजाराव थाङियानो सानथामसो जाबाय ओंख्रियाव होनो मोन्दों दहाय ओमफ्राय नै दा बाथोननि थाखाय सामब्राम गुफुरा गैला जायो आंना बेनो लुगैगोथारबाय आं जानो बिरादनो आं ओंख्रिखौबो खुरै मोननै मोननै लाखाबावदोंसो थाइजौ फार्स्ट जाजेनाव गोखै मोनाखैमोन दासो अमा
ăn vào khuôn nó như vậy mà là không bây giờ thuộc vậy 엄마 매세 엄마 그러니 매세 맞아 그러려냐 ăn không là cái gì cái thì anh bị lu palu cái thau Pantao ada oma Gwran ada cái vậy Sabi itu sabi anjingnya. Baik, udah lu ke